लोगोफोर दिनैनि भिडिअआ मजानिख्रुइबो अयथासार मजा बरियानिख्रुइबो तामाम बरिया माने सुपारसे उपार होने वाला है। तो गाइस नोंथांनि खोमा फारनायखौ मोजाङै खोनासंनानै गल'ल' नायलांदो। मोद्ला जों मानो फैदोंमोनलाय? दा सामथाय खिखंखाय मेम्स रिभिउ खालामनो। आच्छा दे होमबालाय आसोलफोर लागायना होदो। दे साखो मोद्ला खेवफुरदो थाब सुवा मानो माखौ खेवफुरनो? मिम्सफोरखौ ब्रा मिम्सनि थफ्लाखौ रना जावलाबायसै। लोगोफोर जों गोबाव सम नोंथांमोननि गेजेराव मेम्स रिभिउ खालामाखैमोन थ' नोंथांमोननि गेजेराव जों दिनै माखासे फाग्ला असदा मेम्स कालेक्सन खालामना नोंथांमोननि गेजेराव जोङो रिभिउ खालामनो फैबाय। तो चलिए शुरू करते हैं। गिबि मिम्सआव दङ ओइ सना आं जुदि सिम बख'ग्रा सोग्रा पिनखौनो एसेबां जोथोनाव लाखिनो हादोंब्ला दिनैसिम अब्ला साननानै नायदो आं नोंखौ बेसे जोथोनै लाखिगोन। गावनि गार्लफ्रेन्डआ जेसेबांखि समायनायानो जाया मानो। आच्छा खाथिजों समायना सिख्लाफोर थांबा नायखागोनानो बेनो जाबाय सेंग्राफोरनि एक्सट्रा गुन। गुसिंग्रा नोंबो लागायना हो। फुंनिफ्रायनो सानगासिनो आं मा गोरजिया थाहैनाय हौवानि हिनजावा जुदि गुबुन हौवाजों खारलाङोब्ला अब्ला बे मा जागोन देलाय हौवाया आद्रेनो। बेहाबो हिनजाव गोदान लाबोब्रा मालाय। काट फाग्ला बे गोरजिया थाहैखानायालाय बोरै मालाय न'आव हिनजाव गोदान लाबोनो? निउ ब्रेन मोनगोन साननानैसो सिंगेल थाबाय थादोंमोन आं। दा मिथिबायदि मालायनि सेकेन्ड हेन्डखौसो नेना थानाय जागासिनो। खम जारला। ओइ खोनासं फिसा नोंनाव सिंगेल ग्रह नांना दं। नोंनि फन नाम्बारखौ मेसेन्जाराव हरना दोन आं ग्रहखौ दानना होगोन। बरिया। इन्डिपेन्डेन्स डेखौ रिपाब्लिक होनग्राया गणेश फुजाखौ दुर्गा फुजा होनग्रा सिख्लाया सोरमोनलाय? बे सिख्लायाथ' हौवाजों उन्दुनांगौआ फुरा मालाबा बिहावजोंसो उन्दुफ्लांलायलांगोनलै बे। खोनासं सेंग्राफोर सिख्लाफोरा माब्लाबाबो ब्रेकआप खालामग्रोआ। खालामाब्रा सिख्लाफोरा माब्लाबाबो ब्रेकआप खालामग्रोआ जेब्लासिम थाखानाय बिएफनिख्रुइ साबसिन मोना। नै सेंग्राफोराबो बिदिनो आरो। एभ्रि गें हेज देट वान फ्रेन्ड। माने सेंग्राफोरनि ग्रुपआव ओरैबायदि सासे लोगो थायो जाय लोगोफोरजों बेरायनो थांनो ओंखारनायनि सिगां गार्लफ्रेन्डनाव पारमिसन लाग्रोग्रा। जेरै नों होनलाय हिनजावनाव पारमिसन लायागौ माने थांनो हाया नामा? सेंग्राफोर सिख्लाफोरा बिएफनि अनगा ए बिएफ थायो। ए बिएफ माने मा मिथिगौ नोंसोरो सामथाय? बुंलाय ए बिएफ माने ए आव एक्सिस्टेन्ट बि आव बय एफ आव फ्रेन्ड एक्सिस्टेन्ट बयफ्रेन्ड। गोदाव सोरावलै। खाफालफोरा सोलायथों होनना मन्दिराव थांना इसोरनाव बोर बिहैदोंमोन आं। ओमफ्राय खाफालालाय बहा सोलायनो मन्दिरनि बाहेराव फैना नुफैबाय आंनि सेन्देलासो सोलायना दं। खम जारला। ओइ गुसेंग्रा मा मोद्ला? जुदि नोंनो हिनजाव नांसिगौबा जेबो खामानि दामाव उदां बेरायथिना थाबाय था। मानो? अब्लानो नोंनो हिनजाव होफैगोन खामानि मावथों बेरायथिंनाया बन्द जाथों होननानै। जायालै बिदि मावनानै जानो बाग्रा बादला सेंग्राफोरासो सानै साथाम गथ'नि बिमा हिनजाव बुरिखौ लानानै खारो। देलाय मांग्रि आखल गैयै हाबा हुखा रोङै सिख्लाफोरासो रां रुफा गोनां बिसि गथ' गथाय थाखानाय बोराय हौवाखौ जयो। फाग्लानो गिलायसो लांबायलां। मानो गिनो? बे फाग्ला मालायनि जानायनि जायैनि हयनि नहयनि मिम्स बानायलाबायनानै माबानायखौ आरिनायखौ रिभिउ खालामनानै होसोजालाबायनो। रायजोफोरा जोंखौसो सानगारगारगोन नङालै जोंखौसो बानायदों होननानै। जों खालि मालायनि मिम्सखौल' फरायना होदों दै बन्दुफोर। दे लागायबावदो दानि जुगाव बुजिखायो दे रावबो जाम्बा जाम्बि गैला। लंकायाव थाङोब्ला गासिबो राबन जायो होननाय बाथ्रा दं। आच्छा लंकायाव थाङोब्ला गासिबो राबन जायो राजखान्थियाव हाबोब्ला गासिबो थगायसुलि जायो। कुरेक्ट सामथाय आदा। थिग खोथाखौनो बुंबाय नों खिन्थु। राजखान्थि बुंनायखाय जोंनि बर'नि राजखान्थिखौबो एसे गोसोआव फैदों र' आङो। दाद जाम्बा इन्टारटेनमेन्टआव पलिटिक्सनि बाथ्रा दालाबो। देलाय मोद्ला मा बुंनो सानदोंमोन नों बुंलाय। जोंनि हारियावलाय माथो फारफ्रोमथिंबो गादब जानो नासयजानो आरो खैसारल' साबाय थानो नागिरलै गुबुन हारिनि मानसिफ्रा। पलिटिक्सआव जोंनि लिडारफ्रा खौसेथि नङाब्लानो स्ट्रं नङाबानो जायोलै बिदि। स्ट्रं जाना मा जानो पावारानो गैयाब्ला। दाद बुरबक खौसेथियानो गोहो होनदों माखौ खौसे जाब्लासो पावाराबो फैगोन दा। जेब्लासिम आलादा रायजो मोना बिदिनो फिदिंजाबाय थागोनलै जोंनि बर'नि लिडारफ्रा। माथो माबा मोनसे खामानि मावनोबो आसाम सरकारनिफ्राय पारमिसन लायाबानो जायाबा। बादहो बबाव मिम्स रिभिउ खालामनो फैनाय माबा पलिटिक्सनि खोथा रायलायबाय थाखो। जोंनाबो जायाखैथ'। सोर पारफिउम फोनना फैदोब्रा मा बोरमा सार हगारनाय पारफिउम लागायना फैदो।
दा जाम्बा पारफिउम बुङा बडि स्प्रे बुङो बडि स्प्रे दा जाम्बा बोरै सेनसो बुङो सेन खोनानो मोनदोंदि कर'ना भेक्सिन लानायनिफ्रायनो गोसो थोलायनायफोरनि गेजेराव ब्रेकआप जानायाबो बारा जादोंनो माथो बरिया नंगौ नंदांलै बिफाया गस्ला जिलाय लाङो फिसाजोखौ फरायहोनो रां खामायनानै ओमफ्राय आच्छा फिसाजोआ फेसबुक इन्सटाग्रामाव फलोवार्स बारायो गस्ला खुनानै वाव क्या बात खान्थाल जाब्ला आथा नाङो आच्छा खान्थाल जाब्ला आथा नाङो नाम्बार बिब्ला होयै सिख्लाफ्रा पस्तायनाङो ओरैबायदि असभ्य सेंग्राफोर दंना माबायदि कलेजाव गोदान सिख्लाफोर एडमिसन लाग्राफोरखौ जमग्रा बेथ' थाखागोनानो जेरैबायदि गस्लाफोरखौ बायना लाबोनायनि सिगां दखानाव गानना नायखायो थिग बेबादिनो दानि जुगाव हाबा लानायनि सिगां थारमाने नों बुंनो नागिरदों दानि रिलेशनशिपफोरा पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो थुरिबारिनि नेवलाय नै थांलाय नै फैलाय आजिखालिनि गोसो थोलायनाय नै गोसो थोलाय नै गारलाय जेब्ला गोसोथोनायखौ मोना माबादि साव होनांगौ मिथिगौ थु पापि साला खेबसेयावनो 7 जन फिसा ज्राव ज्राव जोनोम जाथों सैमा बिमा बादि उदैजों बिगुरजों खामि हारा ज्राव ज्राव नुजाजोबथों मिथिगौ ना समायना सिख्लाया सिंगोल बुंना लानाय माने फुलकबि मैगंखौ मुलि होआखै होनना बुंना लानाय एखे बाथ्रा वाट ए लजिक साला माब्ला 3 गथ'नि बिमा जाखोब्रा आंनि एक्सालाय गोदो आंजों जेब्ला प्यार मोहब्बतनि खोथा सावरायोमोन बै समाव सासेल' खुदिया खाङो होनना खोथा बुङोमोन दा मेगनजों नुमारबाय सिख्लाफोरनि बुंनाय राव गोसो फोथायगोन इसोराबो हमनो हायानो आंहाथ' कनफिउसन जालायलांबाय साला बै हाबा जानाय हौवाफ्रा जोबोर गियो नामाब्रा सानफ्रोमबो हिनजावजों उन्दुयो बेयो बड'लेण्डसो ब्र बेवहाय हाबा जाखांनायखौबो लाना खारनो हायो आंखालानो गैया जिउआनो माबा सुकुर आलि बादिसो जालांबाय गासिबो सिनायो खिन्थु रावबो गुरुत्व होआ सारा मुलुग संसारखौ ब्लार खालामना जायखौ नों फकासाव लाखिगोन बै मानसियानो नोंखौ सानसे माब्लाबा क्रप खालामना काट खालामगोन एयार हस्टेस ट्रेन हस्टेस खारनो हाथारालै आङो मेंसोयो नङाब्लाथ' नोंखौ मालाबानो लाना खारसिगौमोन आङो सोरबा नोंखौ हाइड खालामना वाट्सएप स्टेटास होदोंब्ला नों सानखादोदि बिसोरनिख्रुइ नोंनि आखला साबसिन होननानै बिना फिल्टाराव एखनो ভাল ফটো নাই केला एटिट्यूड की साबितार सिंगोलफोरानो बांसिन फाल्तु जाथारोलै मानोना बिसिना बादा होग्राबो रावबो गैया जायोना मिस खालामनायाथ' गोजाननि बाथ्रा मिस कल हरग्राबो रावबो गैया ओइ सेंग्राफोर मोजां हिनजाव मोननायनि मन्त्रखौ लादो दे खोथा पत्नी मनोरमां देहि मनोब्रता नुसारिण्यम्य तारिण्यं दर्ग संसारनमैक्यस कुलन्ताप्तामा जारलालै संस्कृतसो माथो आं सानो 2-3 हिनजाव गोसोथोग्रा सेंग्रानि गोसोआ जोबोर अनसुलासो जायो मानोना बिसोर रावखौबो नाङा होननो बायो गारनो बायो हानायमानिखौ एडजास्ट खालामना लाखिनो नाजायो बुरबक संसारा बिदिजों जागोन सासे बिमाया 20 बोसोर खस्थ' खालामना जेन्टेल खालामनाय सेंग्रा गथ'खौ सासे सिख्लाया 20 मिनिटावनो मेन्टेल खालामनो हायो आसुरित आं थांना थासान्दिनो आंजोंबो एसे रायलायग्रा खालामब्रा नङाब्ला आं थैनायनि उनाव रायजायफैयोब्ला गिनासो खारगोन नोंसोरो नंमारगौ पटायनो हानायाबो मोनसे टेलेन्टसो जाय टेलेन्टआ आंनाव गैया उन्दै बैसोआवनो हाबा जागोन साला फिसाज्ला फिसाजोफोरजों जोंफोरासो आयं होनजालाबायगोन साला बिमाखौसो नानि होनो ना फिसाजोखौ नानि होनो होनलाय सोरबाफोर फसायबायगोन होनना सानना फट'फोरखौ इडिट खालामलाबायना फेसबुकाव पस्ट होबाबो माथो रावबो फसायथारालाय सानना ला दाबादियाव सोरबा सिंगोल होनना बुङोब्ला सिख्लाफ्रा बियो सोरनिबा सेकेन्ड हेन्डखा नङाब्ला बिहा महर मोखां गैखाया सानफाय जाथ'बाय खोमालै खिनो ओंखारदों मालाबा आवरायफैलायगोन जाथ'सिगोन होनबा ना मिमार्स बुन्दुफोर बिदिनो मोजां मिम्स बानायनानै जोंखौ टेग खालामबाय था जों बिदिनो रिभिउ खालामना होबाय थागोन आरो फैसा लाबाय थागोन होनना मोनो जाम्बा बिदि बुंना लायो आं गेट आउटलै खिनो ओंखारबाय